खुलुमबाय बे समाव आं बर' खौरां नायनो मोजांग्रा बिथांमोननिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं सुबुं सिबिथाइ आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मोजाङै मावफुंनायखौ थि खालामनो थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमानि बिथोन बायदियै बिफानफोरखौ बिटिसिनि मानगोनां लेङाइ गाहाय आरो मानगोनां मावफुं सोद्रोमा एबा इएमनो बिबान होनाय जाबाय। लोगोसे समायखिरा लानाय हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनो CWD पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट फाइनान्स स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार कालचारेल एफेयार्स TA WPTN BC IBA GAD MCLD बायदि बिफानफोरखौ होनाय जाबाय। लोगोसे बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारिनो एग्रिकालचार एबा आबाद बिफानखौ होनाय जाबाय। लोगोसे बिटिसिनि सा 12 इएमफोरनो बिबान होनाय जाबाय। मिथिनो गोनां बाथ्रा दि बिटिसिनि इएम श्री मृत्युंजय नार्जारी बिथांनो ट्रेन्सपर्ट बिफानखौ होनाय जाबाय। बिटिसिनि इएम मानगोनां आइजो मुनमुन ब्रह्म बिथांनो आरबान बिफानखौ होनाय जाबाय। रबिराम नार्जारी बिथांनो इडुकेसन एबा सोलोंथाइ बिफानखौ होनाय जाबाय। देरासात बसुमतारी बिथांनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार बिफानखौ होनाय जाबाय। प्रकाश बसुमतारी बिथांनो ससियेल वेलफेयार बिफानखौ होनाय जाबाय। पानिराम ब्रह्म बिथांनो फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ बिफानखौ होनाय जाबाय। धीराज बरगयारी बिथांनो सयेल कनजारभेशन एक्साइज बिफानखौ होनाय जाबाय। बिटिसिनि इएम मानगोनां आखतारा आहमेद बिथांनो PHE एबा पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिफानखौ होनाय जाबाय। आगस्टस टिग्गा बिथांनो एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि बिफानखौ होनाय जाबाय। गणेश कछारी बिथांनो इरिगेसन बिफानखौ होनाय जाबाय। लोमस्राव दैमारी बिथांनो लेन्ड रेभिनिउ एन्ड डिसास्टार मेनेजमेन्ट बिफानखौ होनाय जाबाय। लोगोसे तेज मुसाहारी बिथांनो वाटार रिसोर्स एबा दै सम्पद बिफानखौ होनाय जाबाय। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गोदानै दाफुंजानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिसि सोरखारा मैया क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेट कनफारेन्स हलाव गिबि मावफुं सोद्रोमानि जथुम्मा खुंफुङो। बे जथुम्मायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि लेङाइ गाहाय रिहन दैमारी, गोदानै समायखिरा लानाय मावफुं सोद्रोमा आरो बिटिसिनि गागि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे सावरायनाया गासै ओनसोलावनो बड'लेण्डनि जौगानायखौ गोख्रै खालामनाय आरो नुथायखौ बांहोनायनि थांखिजों गाहाय जौगाथाय आयदाफोरनि सायाव मिरुआरि सावरायनाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आसामनि गासै मोनद' गुबुन गुबुन हारिफोरनो शेड्युल्ड ट्राइब एबा ST होनो नाजानायनि सायाव दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला मोनद' हारिफोरनो ST होयोब्ला बे बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव आरो आसामनि गासै ओनसोलावनो खहा जागोन होनना फोरमायो। इतिमध्ये आं मोनसे रेफारेन्सआव उदाहरन लाबोनो सानो। 1996 सनाव 1996आव बे 6थानि भितराव अकल मोनसेल' माहारि कच राजबंशी भारतनि राष्ट्रपतिया अर्डिनेन्स जारि खालायनानै 6 मासनि थाखाय बिथांमोनखौ ST बानायदोंमोन। बे समावहाय बे 6 मासनि गेजेरावनो जोंनि आसामाव जिसिबां ट्राइबेलफोरनि उच्च शिक्षा अनुष्ठान हायार एडुकेशन बेफ्राव इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज, आयुर्वेदिक मेडिकेल कलेज आरो इउनिभार्सिटि बेफ्राव गासैबो माबायावनो बिसोरो 80-90% दखल खालामना लाजोबदों। जोङो अरिजिन ट्राइबेलफ्रा गोबां डिप्राइभ जादों, जोंहा खहा जादों। थिग बिदिनो राजनैतिक दिगावबो बै समाव आसामनि माजुलि होननाय मोनसे ST रिजार्भ एसेम्बलि कन्स्टिटुएन्सियाव बाय इलेक्शन जादोंमोन। बेवहाय करुणा दत्त मुंनि सासे राजबंशी सुबुङा बेवहाय केन्डिडेटसार होनानै कन्टेस्ट खालामनानै बिथाङा देरहासार जानानै फैनो हादों। बेवहाय जोङो ट्राइबेला डिप्राइभ जादों, अरिजिन ट्राइबेला। दा बेफोरखौ नायोब्ला मोनसेल' हारिखौ बै समाव 6 मासनि थाखाय ST बानायनायावनो जों जिबायदि डिप्राइभ जादों गासैबो बिथिंजों साख्रि बाख्रि, हायार एडुकेशननि एडमिशन, पलिटिकेल साइडआव, दा बेखौ जुदि नायोब्ला दा जुदि 6टा हारि एडभान्स आरो पपुलास माने बहुत उन्नत आरो गोबां जनसंख्यानि 6टा हारिखौ जुदि ST बानायोब्ला टटेल आसामजों लोगोसे नोंथां सोंनाय बायदि जोंनि दानि बिटिसि बा बिटिआरआव जथेस्थ' खथि जागोन।
सेम खथि जागोन थोंजोङै दा जोंनि बिटिसि एरियायाव 6टानि भितराव मोननै जनगोष्ठीया बेवहाय दङ कच राजबंशी आरो आदिबासी बिथांमोना जुदि बेवहाय एसटि जानांगौब्ला जोंनि नैबे बिटिसिनि जेसेबां बिटिसि कनस्टिटुएन्सि दङ बेवहाय बिसोरो कन्टेस्ट खालामनो हागोन आरो जोंनि बिटिसियाव जितु जनगाथनि जों ट्राइबेलफोरनिख्रुइ नन ट्राइबेलफ्रा बहुत बांसिन जनसंख्या दङ तो बेखौ नायोब्ला बै माजुलिनि जितुनाखि रिजाल्ट 1996 नि बेबायदि जागोन बेवहाय गोदान एसटिफ्रासो जोंनि थैनि बिनिमयाव मोननाय आन्दलननि बिनिमयाव मोननाय जोबोद खस्थ' खालामनानै आन्दलन खालामबोनाय बर'फोरनि मुङाव बड'लेण्ड मोननाय बे राजनैतिक मुलाम्फाखौ बिथांमोनासो लाफैगोन जोंहा मोनसे साननाय दं आरोखि तो गतिके जोङो खुनु पद्ये बेखौ मानिनो हाया आरो बिटिआर बा बिटिसि एरियानि ट्राइबेल सुबुंफोरखौ आं खावलायनो सानो बिसेसकरि बर' दैदेनगिरि माहारियारि आफादफोर पलिटिकेल लिडारफोरखौ जेन' आसाम गभर्नमेन्टआ प्रप'जेल हरनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि एसटि बानायनो नागिरोब्ला बे मोनद' हारिखौ बिटिसिआव बेवहाय गोख्रों आपत्ति खालायनांगौ होननानै आं सानो बिनिखायनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं गासैबो जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफोरनि दैदेनगिरि माहारियारि आफादफोरनि आरो जोंनि पलिटिकेल लिडारफोरखौ खावलायनो सानो जोङो बेथिंजाय मोनसे मोजां सिन्था सरसा खालायनानै मोनसे थि माबा लानानै सिद्धान्त लानानै जोङो आपत्ति खालायनो आगबारायबोनांगोन बेखौ आं पलिटिकेल एजेन्डाखौनो जोङो साननानै लादों मानो होननानै बुङोब्ला बे गोबाव सम हितेश्वर शइकिया मान होनो गोनां हितेश्वर शइकिया रुंसारि जालांबाय बिथाङा बिथांनि दिननिफ्रायनो बे दाबिया फैदों बिथांनि दिननिफ्राय फैनानै बिथांमोनानो कंग्रेस रुलिं समाव 6टा हारिखौ एसटि बानायगोन होननानै बिदिनो बाथ्रा होयै होयै भट गेलेनानै बिसोरो गोबाव सम राजनीति भग खालामबाय सेम लाइनखौ बिजेपिआ 2016आव बहाय बाहायफैबाय 14आव बाहायफैबाय बिनि उनाव 16आव बाहायबाय दासिमबो बिथांमोना बुंगासिनो दङ 6 जनगोष्ठीखौ एसटि खालायगोन बिथांमोना विभिन्न पलिटिकेल पार्टिफ्रा इलेक्शननि मेनिफेस्ट'आवबो थिसननानै लादों गतिके पलिटिकेल हिडेन पलिसि थानो हागौ आरो स्टार्टआव होनायमानथ' बे रोखा पलिटिकेल एजेन्डा दं दा बेखौ जुदि खालायमारोब्ला जों ट्राइबेलफ्रा सर्ट बडिगाव खहा जागोन जोङो एमएलए निसो खोथा दहाय आं बुंदों गाव पन्सायतनि मेम्बारावबो जोङो कन्टेस्ट खालामनानै एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा मेम्बार जाबोनो हानाय नङा जेसेबां अट'नमास काउन्सिल दङ दा आसामाव आसामाव बर' अट'नमास काउन्सिल राभा अट'नमास काउन्सिल टिवा टेङाल सन'वाल देउरि मिसिं अट'नमास काउन्सिल दं बेफ्राव गासैबो दा बे मोनद' हारिया जुदि एसटि जानांगौब्ला बिसोरनो कब्जा खालायजोबगोन गतिके जोङो राजनैतिक क्षमताखौ जेब्ला बिसोरजों कब्जा खालामनानै लाजागोन जोङो सेनानै लाजागोन सर्ब दिगाव विभिन्न डेभेलपमेन्टनि खामानि सुजुग सुबिदानि जोंहा जितु सुबिदा दंमोन बेफोरखौ जोङो बिसोरजों सेनानै लाजाजोबगोन गतिके जोङो सांग्रां जानांगोन एकत्रित जानानै बेखौ जेरैखिजाया होबथानांगोन बिनिखायनो ट्राइबेल संघआ जिहेतु ट्राइबेलफोरनि सांबिधानिक अधिकार आरो जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जितु सुजुग सुबिदा होदों बिनि थाखायनो खामानि मावबोबाय थादों बिनिखायनो जोङो फाइनाल सिद्धान्त लादों बेखौ जेरैखिजाया होबथागोन हाथाराब्ला प्रयोजन जायोब्ला जोङो आइननि सहाय लानानैब्लाबो बेखौ चेलेन्ज खालामगोन बिनि दायित्वखौथ' सरकारा लानांगोन मानो होननानै बुङोब्ला बे नै दाखालिसो जोंनि आसामनि मान होनो गोनां चिफ मिनिस्टारा नैबे बबेबा मोनसे ग्रुपआ खहा जानानैब्लाबो 6 जनगोष्ठीखौ एसटि खालायनांगोन बिनि रिपर्टखौ जोङो एसेम्बलि फैगौ माने उइन्टार सेसनाव लाबोगोन नभेम्बर दानाव बेखौ बुंनायाव बांसिन जांख्रिखांदों तो गणतान्त्रिक भाबै बयहाबो दाबि खालामनायनि अधिकारा दङ जोंहा बेवहाय बुंनांगौ बाथ्रा गैया आरो गणतान्त्रिक भाबै जिहेतु गणतन्त्र देश गणतान्त्रिक भाबै जोंहा खहा जागोनखौ जों अनुभव खालामनानै बादा होनायनि राइटआबो जोंहा दङ गतिके जोंखौ बिथांमोना इन्डिभिजुवेलि एटाक खालामनांगौ
बा सांगठनिक भावे एटाक खालामनांगौ बेखौ आं जुक्ति दं बायदि साना। मानो होननानै बुंब्ला बिसोरो दाबि खालामनायखौ जों नोंथांमोना दाबि खालामनो मोना होनाखै। जों बुंदों बिथांमोनखौ खालामनो नाङा, बिथांमोनखौ एसटि खालायोब्ला एसटिया एबिसिडि बा गोदान गोजाम बा माबा मोनसे ग्रुप बायदि खालायनाय भारतनि संबिधानाव जिहेतु प्रभिजन गैया, बिनिखायनो जोङो आतंकित जादों। जों गिख्रंथाव मोनसे माबाखौ नुहुरदों सिनारिखौ, बिनिखायनो आपत्ति जों खालायदों। दा बेखौ गभर्नमेन्टआ बिबेचना खालामनांगोन। जोङो बबेबा मोनसे संगठनखौ दासिमबो नाम दांखिनानै बा लिडारफोरखौ नाम दांखिनानै जोङो सोंखारियाखै। गभर्नमेन्टखौसो बुंदों जोङो एसटिखौ खालायनो नाङा। आरो जोङो मोनसे खोथा बुंबावदों, सिगांनि गभर्नमेन्टनि जितु पलिसि एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा एक बिन्दु खहा जायालाबानो 6 जनगोष्ठीखौ एसटि खालायगोन होननानै बुंदों। बिदिबा जोंनो माबोरै एसटि दानि एसटिफ्रा एक बिन्दु खहा जाया बिनि फर्मुलाखौ जोंनो खिन्थाग्रो, पाब्लिकनो फोसावनानै होग्रो, अब्ला जोङो नायनानै नुगोन जों खहा जागोन जाया। जोङो मोनसे बिथांमोनखौ बुंबाय थादों जे एसटि खालायलायनो नाङा। बे 6टा माहारि बिथांमोना सर्बांगीन उन्नति जानोब्ला, राजनैतिक अधिकारखौ सुरक्षित खालायनोब्ला एसटि जालायनो नाङा। बिथांमोना जिहेतु भारतनि संविधाननि आधाराव ओबीसी हिसाबै नटिफाइडखा, ओबीसी हिसाबै बिसिबां आरो सुजुग सुबिदा होनो हायो गभर्नमेन्टआ आरो बिसोरनो होबाव, जोंहा बेवहाय बुंनांगौ बाथ्रा गैया। आरो जोङो सहजगसो होगोन प्रयोजन जायोब्ला। राजनैतिक भाबै बिथांमोना सिकुर जानो नागिरदों, रिजार्वेशन लुबैदों, बेखौबो ओबीसी हिसाबै भारतनि संविधानखौ संशोधन खालामनानै ओबीसी हिसाबै बा जातिगत भाबै आसामाव बे 6टा माहारिनो एसेम्बली कन्स्टिटुएन्सि, एमपि कन्स्टिटुएन्सिफोरखौ रिजार्वेशन खालायनायनि बेबस्था खालायबानोथ' जोंहाबो जेबो खहा जाया, बिथांमोनाबो सिकुर जाबाय। जोंनि तरफनिफ्राय गभर्नमेन्टनाव बेखिनि मोनसे आइडियाखौबो होनाय जादों। थामथि रादाबाव दं, जुबिन गार्ग थैनायनि दायाव हमजानाय 2 सुबुङा मैया जोबथेसालिनिफ्राय गबाय। मिथिनो गोनां बाथ्रा दि मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्ग थैनायनि दायाव हमजानाय श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मानि 14 साननि एसआइटि जोबथेनाया मैया मंगलबाराव जोबनानै थांबाय। लोगोसे सानैबो दायनिगिरिया दिनै बिजिरसालियाव नुजाथिगोन, जेराव बिथांमोनखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनायनि सम्भावना दं। दासान्दि बिथांमोनहा सीआईडीनि स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम एबा एसआइटिनि आवथायाव दं, मानोना बे केसनि नायबिजिरनाया दासिमहालागै सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे गुवाहाटी पुलिसआ नोगोरारिफोरखौ रुंसारि मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ मान बावनो थाखाय गनायथि गैयाजासे सुबुं थुबुरमा खुंनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। दिनैनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनियानोमोन। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।